खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुमा आरो बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि खुंगा 22थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि खुंगा 10थि बोसोरसालिया जथुमानि दिनै सेथि सान एबा गिबि सान 27 आरो 28 डिसेम्बर सानैनि हाबाफारिजों गेजेर जनाय दखरा ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय बग्रिगुरि बड' एमभि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुमा आरो बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि खुंगा 22थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि खुंगा 10थि बोसोरसालिया जथुमाया दिनैनिफ्राय जागायबाय। नंगौ परमहंस शिव नारायण स्वामीनि गायसननानै गालांनाय आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ फोसावनानै गालांनाय सैथो सनातन ब्रह्म धोरोमनि एबा शास्त्रनि सान्थौफोरखौ सुबुं आरो मुलुगनि गेजेराव फोसावनो आरो गेवसार होनो जयगनि गेजेरजों मुलुगाव गोजोन आबहावा सोमजिहोनो थाखाय सुबुंनि गेजेराव गियान बेरखांहोनायनि थांखि लानानै जथाय गेजेर जनाय दखरा ब्रह्म धोरोमनि सिङाव थानाय बग्रिगुरि बड' एमभि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय सानैनि हाबाफारिजों जागायबाय। गिबि साननि फुंबिलि समाव गाहाय हाबलांग्रा लामाखौ बेखेवना होयो रामधन दिखारी आरो गामि पन्चायतनि आफादगिरि कनायश्री महिलारिया गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो बग्रिगुरि एमभि बड' फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि महादेव नार्जारी। बेजों लोगोसे गिबि साननि थान्दैफोरनि नुजाथिनायाव खुगालाइसि ब्रह्म गियान मुंनि बिजाबखौ जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मानिक बर' बिथाङा बेखेवना होयो। दानिया फैदो बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि चन्द्रमोहन मुसाहारि बिथाङा मा फोरमायखो आबुङै खोनासंना लानि। दिनै जोंहा बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 52थि बोसोरसालिया आरो लाइमोन आफादनि 22थि बोसोरसालिया आरो आइजो आफादनि 10थि बोसोरसालिया बे हाबाफारिया जा दिनै सेथि सान आरो बे सेथि सानाव माखासे बेखेवनाय हाबाफारिफोरा दहाय थांखांबाय आरो दा उननि हाबाफारियाव दहाय एसे आगोलाव ब्रह्म गियान खुगा लाइसिखौ बेखेवखांबाय। दा जोंहा दिनैनि सान हाबाफारिफोरा दा मावफुं मेल दं गागि आफादनि आरो मोनसे लाइमोन आफादनि थान्दै मेल दं आरो आइजो आफादनिबो थान्दै मेल दं। लोगोसे जों दा गागि आफादा मावफुं मेलखौ जथुमगोन सावरायगोन। बेनि उननिफ्राय जोंहा मावफुं मेल जाखांनायनि उनाव बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 3 बाजिनिफ्राय समा बारलांगासिनो दं 3 बाजिनि एसे थांगोन 3 बाजिनि उननिफ्राय जोङो थान्दै मेल सावरायनाय जागोन। बिबान सोलायनाया थान्दै मेलाव हयथ' बिबानखौ देग्लाय बोसोरथाम जाबाय। बे बिबाना बोसोरथाम जाबाय नालाय मोनफ्रोमबो आफादानो दिनै बिबान सोलायनायनि हाबाफारिनि फारिलाइखौ लादों आरो धोरोमनि बेलायाव शास्त्र बिसार दङ अरनि सोमोन्दै गायत्री मन्त्रनि सोमोन्दै आरो जों जे समाजा जौगालांनांगौ हारिया जौगालांनांगौ बेनि सोमोन्दै सामाजिक आरो फार्माटिक बे मोनफ्रोमबो आयदाखौ सावरायलांनाय जागोन आरो जोंहा गोबां थांखि दङ जेरै जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादावनो थांखि दंखायो। जों बे धोरोम आफादनि शास्त्र सावरायनाय मेलनि गेजेरजों जोङो दानि बर' समाजखौ जौगाहोनाय मोनसे दं आरो नैथियाव जोंनि हारिनि लाइमोनफोरखौ गोख्रों जाहोनाय मोनसे दं। आइजो लाइमोनानो जा बा बाबामोन लाइमोनानो जा गासैखौबो थांखि दङ जे साफ्रोमबो जोंनि आइजो आरो लाइमोनफोरखौ जों गोख्रों खालामनानै बर' समाजखौ जौगाहोनायाव बर' समाजखौ दानायाव आरो हारिमुखौ गोख्रों खालामनायाव हाबाफारिखौ जों लाफानाय जायो आरो धोरोमनि गेजेरजों बे बाबामोनखौ समायखिरा लाहोनानै बाबामोनखौ हाबाफारियाव बाहागो लाहोनायखौ जोङो राहा लानाय जायो। गाबोननि गेवलां मेलावथ' गोबां आलासि दङ बे जायगानिनो ओनसोलनि मोनफ्रोमबो आफादनि आफादगिरि नेहाथारिखौ लिंहरदों आरो जोंहा दङ मिहिनेश्वर बाबा दङ बे मिहिनेश्वर बर' कसारि गावआयं खुंथायनि मिहिनेश्वर बाबा दं। लोगोसे बे बाबानि बादैबो मनरन्जन बसुमतारी बाबाखौ लिंहरदों बर' सुबुं गौथुमनि बिसोरनो गाहाय लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय प्रसारक मनरन्जन बसुमतारी बाबाखौबो लिंहरदों। बेखिनि बाबामोनानो गाहाय आलासि आरो
बेसेबांसो थान्दैफोरा दिनै बाहागो लागोन थान्दै थान्दैफोरनि खोथाखौ आं दा बे समाव एसे बुंनो हायै बायदि जादों। मोनफ्रोमबो आनसलिकआ दा सफैजोबाखै, फैगासिनो दं। गिबियै बरज'ला आनसलिकनिफ्राय 50सो फैदों आरो फैबावगोन, आरो जनाय आनसलिकनिफ्रायबो निस्सय फैबाय थादों, आरो दा बिसोरना 30सो जाबाय होननानै बुंदों। सिमोन आनसलिकआबो गोख्रोंथार बाहागो मोना। सिमोन आनसलिक ब्रह्म धर्म आफादनिफ्रायबो फ्राय जौसेसोआ सफैगोन, जौसेनि बारा जागोन। बाबामोना आरो फैगासिनो दङ। ओमफ्राय लखिमपुरनिफ्रायबो 20बासो फैदों होननानै बुंनाय खोनादों आरो। बेखिनिनिफ्राय गाबोन गेवलां मेलाव आरो गोबां आइमोन बाबामोनानो लैहोर लैहोर फैगोन होननानै जों आसा खालामदों।